오래 다친다. 갱강. हेलौ लोगोफोर बेलासि समनि बयखौबो बरायहरलायबाय जोंहा ओमफ्राय दा जों ओंखारलायबाय दिनै साइयावहाय फुटबल दङ कुचुगाव ओमफ्राय काजलगाव कुचुगाव भार्सेस काजलगाव आरो ओमफ्राय बेखौनो नायनो थांगासिनो जों ओमफ्राय नायलांदो देखायनोसैलाय आं एसे बेखौनो डेन्जार बिहिर माथो बिसिबा गोजानाव गारि दोननानै थाबायबोनांबाय जोंहा ओरैबायदि कन्डिसन हाबा फास्लाबखाला थाबायनायफ्रा बहा थायगोन फुरा बिहिर ओरै थासिगोनदां टेंगां पहली बार बोर्डलैंड सीएम कप 2025 भारत के सबसे विशाल ग्रासरूट फुटबॉल महोत्सव 420 बीसीबी जायगाबो गैला माबो गैला थैबाय गांव हर स्कूल गली से जायगा गैयाबा माबे बैयाव हाबनो मोनो जायगा गैयिनि ओंखारफिननांबायसो थैबायलै खथाखिम ओइ साइडआव एसे गसंलाबायनो जायगा नागिरदो আজি আমাৰ প্ৰথমবাৰ বড়োলেণ্ডত আয়োজন হোৱা কাপ ফুটবল টুৰ্ণামেণ্টৰ ফাইনেল খেল তথা আমাক উৎসাহ দিবলৈ কৰিবলৈ আমি বড়োলেণ্ডৰ মাজত আগুৱাই যোৱাৰ সকলো বিষয়াসকল আমাৰ প্ৰিন্সিপাল ছেক্ৰেটাৰী ডাঙৰীয়া আৰু সকলোলৈ যোৱা 14 জুনৰ পৰা আজি 15 জুলাইলৈকে এই আমাৰ